खुलुमबाय खोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सरमा जिउ जिउ फंबायनाय महर लाना सोनाफोर दा मुङै ओमफ्राय ब्लगखौ फराय जोबोद जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो नै अखा खोरोमगासिनो मोफ्लामगासिनो मबाइला फ्लाइं मुडआवसो दङ आरोना जास्ट केमेरायाल' एसे अन जादों बारा लानो हानाय नंला इरि जोंख्लाबगासिनो दङ अखायाबो एकदम रोन्दो रोन्दो हागासिनो दं आरोना थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों माबा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय बिदा लेखा फरायनो जिरायनायाव एसे अयथासार खालामबाय आरोना ओंखायनो बाहेरायावथ' थाम्फैजों थाम्फाजों थाफैनांबाय जों बुगथाबनो गाज्रि नङाना नों बबे जायोना जाला नामा आङो प्लेनिं खालामोन 3 बोसोर जानायजों जाबजों 3 years फिसाजोखौ एसे बिमानि आहारखौ गारहोगोन साननानै दंमोन आरोना आङो ओमफ्राय सानसेसोल' जायाबो बिखुं बिलिर बिलिर मा होनो उन्दुहोबाय आङो ओमफ्राय उन्दुजेननायावबो जाया खिन्थु हराव एसे नागिरोना ओमफ्राय जुदि हराव जाहोआबा 10-12 बार दै लोंनो बिबाय थायो आरोना ओमफ्राय हेलाबा आङो हरावल' एसे जाहोनाय जासै ओमफ्राय सानसे गैया उन्दुजेननायावबो गैया आरोना देरबायना स्कुलाव थांनांसिगौना सुना थांगोन ना स्कुलाव थांगोन जोंहा खिथा औ थांनांगौ मा गोदान बायगोन जोंहा नोंनो बेग गोदान ओमफ्राय ड्रेस गोदान बायगोन नामा जुथाबो गोदान बायगोन ना आगाननि बायदिखौ ब्लेक कालार जुथा व्हाइट कालार जुथा मोननै बायगोन दे मोननै ना मोनसेल' दे मोनसेल' नांगौ दे दाहाय लायगोन दाथ' मोनासो ना नों स्कुलाव थांनो लागाबाथाय लायगोन दे नों लेखाखौ बानानै थांगोन स्कुलाव सोना हाखासिगोन लेखाबो लायगोन फरायगोन ख'ख'खौ फरायलाय ख'ख'खौ दे ख'ख'खौसो फरायगोन ABCDआवनो थाबथाय होखाबाय दा दे ख'ख'खौ रोंगौना देलाय दे आयो इसुना क ख ग घ दे हासुयैसो आं साथा लानानै ओमफ्राय मा होनो बिमानि आदार जाहैगौ बिफाया मा होनहरदों मिन्थिबायना फाप नांगोनबो नोङो आङो माने निम पत्ताखौ एसे देनानै रोसिखौ एसे फोननानै लादों नालाय माने ओंखामफोरखौनो मोजाङै जाखायो गाइखेरखौनो बिदानिफ्राय बांसिनसो लोंखायो नालाय मानसिया ओरैनोबाबो ओमफ्राय टाइम पाससो नांगौ नालाय बेनो बिमानि आहारखौहाय ओंखायनो आङो एसे निम बिलाइखौ देग्लिनानै रोसिखौ होदों आरोना बेखौ आंनो सोरबा आब'मोनहा खिथादों आरोना बिदि फोननानै ला आरो सोरबा खायला फोननानै ला होनदोंमोन आरोना ओमफ्राय खायलाथ' आं बहा मोनो ओमफ्राय निम बिलाइ दं नालाय बै खाथियाव आब'मोनावहाय बेखौ लायनानै एसे देनानै आङो रोसिखौ माबानानै लादों आरोना बिराद गोखाना ओमफ्राय नांला आरोना ओमफ्राय फापसो नांसिगोनलायनो आङो हमस्टारला बिफानो जानोजोंबो आरोना फिसाजों अननायाव बारना बेना आंना माने बे गारहोनायनि मेन रिजनानो जाहैबाय फुङाव बियो ओरैबायदि थासोमबाय थानो नागिरो आं माने बिदानि थाखाय जेबो खालामनो हानो नागिरा आरोना थासोमबाय थानो नागिरो बिमाजोंनो ओंखायनो आङो जानाय नंला होननानै माने बेबायदि स्टेपखौ लानाय जादों आरोना थ' सोरबाबो जुदि एसे देरग'लायनानैबो अख्रा बिमाजों उसुमबाय थायोबा निम बिलाइफोरनि रोसिखौ एसे होनानै ला आरोना खिन्थु सोरनाबा गथ'फ्रा मालाय एकदम सुनो थिनलायलायै जाहैदों ओमफ्राय निम बिलाइआथ' सुबाबो खारख' जायोना ओंखायनो एसे खामानि होनाय बायदि मोनदों आरोना आङो लोगोफोर आं बारदावनानै फोनला फोथाब आरोना जा गिदिर एम्बु मासे फैनानै दंफैयो नै ओरैबादि बागदावदों एम्बु बंग्लाना मा आं सिनायनोनो हाबावलासो नै एम्बु बंग्लासो खोमा ओमफ्राय दा फिसौ फैजानो गिनानैनो होहरनो हाला आङो होहराबाबा र' बोरैबा फैगोन बियो आं मिथिला गोसोमथार बंग्लाना नंगौना नङा हनै अखायाबो जा हादों नै साफ्लाव नै एम्बु जाग्राबाबो आं बावबाय आरोना एम्बु बंग्लानि महरखौबो बे एम्बु बंग्लाद्राय नंगौना नङाथाय एम्बु बंग्लायाथ' एसे गोमोमोसो जायोमोनलै
खिन्थु गेजेराव सिन दं हिसाबै एम्बु बंग्ला सानबाय आरोना आङो आं एम्बु जाग्राबाबो आं हानाय नङा भगबान थुस थुस थांदो थुस थाङाबो फाग्ला केमेरायावसो बारा सिनाया खिन्थु गिदिरथार नै थास थास आया दानिया बोरो आयै आंनि फिसाया गिनानै बिसिनायाव फिउ गाखोहैबाय एम्बु गिदों मा एम्बुखौ गिदों नों गिदों सना गिनाङा दे मा होनदों मा नों गिदों आयै आं फिसाया गिदों एफा खाथियाव एम्बुखौनो नुफेराखै आरो एम्बुखौनो नुफेरखायाखै मोजाङै एखमबा एखमबा बै एम्बु माबा मा होनो गांगा थफा बायदिया बेखौसो नुदों बियो आयै र' दे मा आं थिनहरनो दे नों आं थाथ' थुस थुस होनदां दे दुरा थुरासो मारिलायलांबाय आङो थांखोना थांदाहाय आयै थाङाखै भगबान मावा फिउ बारनोसो रेडि जानानै दङ सोर एफा मोजां अखा हानायाव मानो गोजौआव फैनांगौ बे जाम्बासो खोमा एम्बुआनो थांदो गिनाया गिनाङामोन खिन्थु आंबो बोरैबा गिफ्लांनो थांदो ओइ पुस थाङाबो थांखोना थांदा हालासो आं थांनो रोंखोना रोंदा गथ'आलाय हगरबायमोन आं हगरनायालाय थांखो र' आं नागिर बारलांबाय खोमाहाय गैला बायदि मोनदों आं बाबा थांबाय खोमा दे दा थांनायखौ नुवाबाबो गिबावगोनसो आंना आखला थांबाय खोमा गैला आं माबा हगरबाय प्रभु हा खेला गैयाहाय आंजोंबो साला सैमा बिसिनि सैमाया बाव सोंना होबाय बागदावबायसो मालायनि सैमाखौनो रावबो गैया ओरैनो बै आब'मोनाबो सफैथ'वाखैनो गाजा लोमजादों डाक्टाराव लांदों ना मादों आरो जिमनि सिस्टाराबो गैथ'वा फैयाखै दाना बिमा फिसा साथामजों अखा खोरोमबा अखा हाबा ओरैनो एसे गिस्लिवखायो आङो बिनि सायाव आरो खावब्ला एम्बु नुनाय सेला सोरबा आंखौ बेखौनो गियो होननानै देखायदों सानलाय लांसिगोन आरोना खिन्थु बोरैबा दा नुनानै बादावदों आरो एम्बुखौ बिदि खाथियाव नुयैया बिराद गोबाव जाबाय आरोना एम्बु जाग्राबाबो एम्बु बंग्लाखौनो जायैयाबो गोबाव जाबाय आरो एम्बु गिदिरखौनो खाथियाव नुयैयानो एसे गोबाव जाबाय गोदोसो हानि न'मोन समावहाय एम्बु सिथ्रफोरखौबो न' सिङाव मानै माथाम नुनो मोनोमोन सिमबाबो फैफिनबाय थायो गारिबो फैफिनबाय थायोमोन आरोना ओमफ्राय बेबायदि एम्बु नुयैया गोबाव जाबाय दिनैसो मोनायाव बोरैबा दा नुनानै गिनाय जादों आरोना एसे अयथासार रावबो गैयिजों जाबदों जारलासो आंना आरो ओरैबाबो आङो बै गोलावखौसो गोसोखांलाबाय थाखायो बिदिनो गिलुं गिलुं जालाबाय थाखायो आङो आरो बि समाव एम्बुआबो जा गोसोम बोरैबाबा गोमोमोबा डाइरेक्ट सियर जागौमोन आङो एम्बु बंग्ला होननानै खिन्थु एम्बु रायखसबाबो आं हानाय नंला आरोना बेफोरबायदि खामानिखौ मावनो देनानै जानायखौ हानाय नङा आङो फैथ'वाखै रावबो एसे साहस गोनां जाग्राबाथ' दानो एम्बु फाजा मोनजाबायमोन आरोना हारसिंनो थोथारगौमोन बियो बंग्ला गिदिरमोन ना बुस्थुआ मानसिफोरखौथ' आं माबा थेरे फिसाखौनो जानायसो नुबावो आलदाखिनि फाननायखौथ' आयौ फिसासो नुलाबायदों आरोना आङो माने हारसिंनो थावआव फ्राम एवनानै जाग्रा बिदिसो नुदों ओमफ्राय नैबेबायदि गिदिरबालाय बंग्ला थोसार फेन्दाफ्राबो गिदिर जायोना गोदो जानायखौ गोसोखांदों आङो थ' न'आवनो डाइरेक्ट एम्बु फाजा मोनजाबायमोन आरोना दानो लगे थ'दो गैला नै दासो गैला होननानै ओंखारबोबाय थांबाय नोंना आंना बारलांबाय दैयाव बारलांबाय सिगिना हादे बाबा दे नोंखौ नुफेराखैमोन बिदि फिसालायाव नुफेरखायाखैमोन नोंबो एम्बुखौ दिनैसो नुदों थांबाय गियोबो आरो नायनोबो सोंगासिनो दङ जारलाहाय आं फिसाफोरजोंबो थ' खर' मानसावलायबाय आंहा दसेनो ओमफ्राय सयथिबो बिसास खालामनाय नङा आरोना आङो ओरैसो गोसोखांबाय थादोंमोन है मालाबा एम्फौ फवास्लाबनानै जाफैनोसै आं ना हारसिं खहाबनाय नङा नामा नोरसिंजों जाबा खहाबगोन नामा बिदि सानलागासिनो दंमोन आरो एम्बुनि सोमोन्दै आङो ओमफ्राय ना मालाबा रुबारखौसो बिनानावखौ लेंहरनानै सानैजों जानोसै नामा एम्बु फवासे माने एम्बु जानो लुगैगासिनो दंमोन आरोना लोगोफोरनि सोरबा भिडिअ जानायखौ नुनानैहाय ओमफ्राय एकदम एम्बुआ खावब्ला ओंखारनाय जों बिराद बोरैबा
आंखौसो सिगिफैबाय नामा होननानै बोरैबा दिमागाव साननाय फैदों आरोना ओमफ्राय बेखौनो ओंखायनो भिडिअ लानाय जादों सोरबाफोर गाज्रि मोननाङा आरोना ओमफ्राय आरो आंना मोनानि आदाराबो रेडि जाखाबाय रेडि जाखाबाय माने बेखौ गोदौफिननांगौ आं सिगां ब्लगसआव देखायदोंमोन ना काबलिफोर एसे आग्लायगोन होननानैहाय थ' बेजोंनो आरो बे फिन रिपिट दालियानो होबावबाय आङो माने जेबो गैया आरोना बाजाराव थाङाखै नालाय भाजा फुजाबो जेबो गैया बेनिफ्राय आङो दहाय नानि उन्दुनायाव दखान थांदोंमोन नालाय मोनासि मोनासि नै बेखौ लानानै फैदों आरोना आङो गथ'फोर जाग्राया थ' बेखौनो मा होनो सामब्राम हानानै बेनि फाजालायनो जोंना आरोना जात जातसोहाय आंजोंबो बिदिबाथ' क'वाब्रेसनसो नालाय होदो सना होदो बिस्कुटसो बिदि साना फाजा मेगि मिमिजों साख्रुम साख्रुम ओंखाम जानाय आङो लिलिनिस्लाय बिमा फाग्लिखौसो नुयो आङो फाग्लिनि भिडिअनिफ्राय आंहा बेखौसो जि नायफ्लांबाय थायो आरोना साख्रुब साख्रुब जानायखौ दा बेखौसो आंबो सोलोंसै आंबो साख्रुब साख्रुब जानोसै आरोना फाग्लिनि भिडिअनिफ्राय आं बेखौसो सोलोंबाय आरोना बेनिफ्रायहाय मा होनो आंथ' जानायखौ देखायनो हाला थ' भिडिअखौ दोनथ'नोसै आङो फिसालाखौ एसे थाफाबावनोसै आङो थाफानो मोनाहाय थाफाबाथाय फिसाजों थाफायोना मा होनना बुंबावनो आरोना बिदिनोसै ओमफ्राय दा एसे दंथ'यो रेस्ट लानो लायनो दै लोंदों थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच